Pisku. Daनिया जोंहा दङ रमेश नार्जारि फरायसालिफोरनि गामिनिफ्राय मनजित नार्जारि आरोबाव बुद्धदेब बसुमतारी आरो सासे दंबावो गाबदा इसलारि बिथांखौ बोरै फरायदों गाबदा इसलारि बिथांमोनखौ नैबे सारियाव गसंफैनो खावलायदों नैबाव जाहाथे गसंफैयो बे आखले आहम नैबे फैनो खावलायबाय लाइन थानो खावलायबाय ओरै मोखां जादों इसोरा थाथारो जोंहा दिनै खोब मोनसे मोजां सान बयबो फरायग्राखौ खावलायबाय धन्यवाद ताकिर আমার বাঁশবাড়ি গাঁও থানা ইউপিপিএল দল যোগদানের কারণে বহুত ধন্যবাদ ताकिर आरोबाव जोंहा आलेटबारि गामिनिफ्राय बिथांमोन फैदों रमेश नार्जारि आरो मनजित नार्जारि बिथांमोना बै